बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथावनाय बियो खोथा बा बियो खौरां मानो होनना बुङोब्ला जिआइटेक जिअग्राफिकेल इन्डिकेसन बियो मुलुगनां मोनसे सिनायथि होनाय मोनसे संस्था बियो आरो दिनै जोंनि बर' हारिनि जायफोरखौ जोङो बाहायो गासै मोन 13 आयदाफोरा हारिमुनि दामजुजु गामसा जोमग्रा आरो बे इन्दि सि बेजों लोगोसे जोंनि खारदै गंगार दुन्दिया बेफोर गासै मोन 13 आयदाया बा जायफोरखौ जोङो दिनै जिआइटेक मोनबाय बे जोंनि बर' हारिनि आंगोनि खामोन नाथाय बेखौ जोङो जोंनि होननानै बुंना लानो हानाय जोंहा क्लेम खालामनो हानाय जोंनि होननानै बुंना लानो हानाय बा क्लेम खालामनो हानाय जोंनियाव राइट्स गैयामोन नाथाय दिनै बेखौ जोंनि होननानै जोंहा बुंना लानो हानाय राइट्स मोनबाय आरो बेखौ जोङो जोंनि होननानै सार्टिफिकेट मोनबाय दा बेफोर जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद माने गोग्गाथाव बाथ्रा आरो बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद हारिमु आफादा जिआइटेक जायफ्रा खालामो बिथांमोनखौ साबायखर बावनो नागिरदों भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकार बिसेसकै प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि जि सरकार गासैखौबो साबायखर बावनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों आरो आं सानो बे मोन 13 जि आयदाफोर दङ बा मोन 13 जिफोर आगजुफोर दङ बेफोरो जिआइटेक मोननायनि उनाव जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनियाव गिलिर बिबाना फैबाय दिनै माखासे आइटेमफोरा जोंनिया गोमालांनो हमबायमोन गंगोनाखौ जोङो गावनि होनना बुंनो जोङो एसे आख' फाख' मोननाय जाबायमोन नाथाय दिनै जिआइटेक मोननायनि उनाव बे जोंनि होननानै जोङो क्लेम खालामनो हानाय जाहैबाय आरो फैबाय थानाय समाव जोंहा आर'नाइ बयबो लुबैदोंमोन आर'नाइखौ जिआइटेक मोनगोन नाथाय मोननैसो फर्मेलिटिस दंबावो जोंहा बे फर्मेलिटिसआ जों आबुं खालामनो हायोब्ला जोंनि बे आर'नाइयाबो जोंहा जिआइटेक मोननो थांगासिनो दङ दा बे हिसाबै जोंनि बर' हारिया बुहुमनि बिखायाव सिनायथि जानायनि जि आगान बड'फानि जि सिमां मुलुग दरबाराव बर' माहारिखौ सिनायथि होनाय बियो मोनसेनि उनाव मोनसे दावगालांगासिनो दङ आरो बिनि थाखाय जोङो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ जोङो साबायखर बावनांगोन बिनि गुदियावनो नाजानायनि गुदियावनो जोंहा जोंनिया बिटिआर सरकारनिफ्राय बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नाजानाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि बिटिआरनि इन्डास्ट्रि बिफाननि इएम रेवरेवा नार्जारि बिथाङा जोबोद नाजादों बिथांनि नाजानायनि गेजेरजों बियो जिआइटेकखौ जोङो मोननो हादों दिनै जोबोद रंजानाय बर' माहारिनि थाखाय बेयो जोबोद रंजानाय बाथ्रा आरो जोङो रंजानांगोन रंजानायनिनो
थाखै बेनि थाखायनो जों गोलाव बोसोर जों सोमावसारदों गोबां माने मुंख्लं जादों दा बेफोर मुंख्लंनि जि जिउ बाउसोमनाय आरो जों सोमावसारनायनि जि बेसेन बे बेसेनखौ जों दिनै मोनदों दा बेखायनो दिनै रंजादों आरो आं खावलायगोन नैबे बैसागोआव बे मोनबा दामजुखौ बयबो बाहायनानै जाहाथे बैसागोखौ रंजायो आरो बेखौ जोंनि इयुन जोलैनो दिन्थिनानै होयो आं खावलायो आर'नाइजों लोगोसे जोङो अनला ओंख्रि नारजि ओंख्रि नाफाम बेबायदि जों माखासे आइटेमफोरखौ जोङो JTECनि थाखाय जों नाजादोंमोन नाथाय बेफोरखौ जायाखिसै नाथाय बेफोरबो जायैनि खोथा गैया इयुनाव बेफोरबो जालांगोन।